बनफ्रानो गैला गासिबो बागानावबो सावजोब्बाय मा खालामबावनांगौ दे बेखौनो सिनखानोसां थासिफ्रानो गैथारलाय नैबे थास लथारसै फोसाबनानै दोनसै आङो एसे ओइ फिफा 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 माबे मा होनदों खोनाथाराखै नामा नोंलाय ए थाल्ला बे पुलिसफ्रा उन्दै बैसोआव हाबा हरनायफोरखौ गासिबो लानानै थांजोबथारबायनो जेलाव 10 बोसोर गाहाम जेल जानांगौआ मा जानांगौ जाखो एसेबो डिउटि खालामथाराखै नामा नोंलाय गोसोखांनो रोंथाराखै नामा एसेबो दाबोथ' उन्दै बैसोआवनो हाबा हरदोंमोन मा खालामबावनांगौ जाखो दे आइ खाफाल मा खालामनानै जाबावनांगौ जाखो बबेथिं थांबा बबेथिं मोजां जाबावगोन जाखो दा मा खालामनानै थाबावनांगौ जाखो एसेसो बे जावैसोनो एसे फन हरनाय नायलाय नोङो एसे फिफा ए सर्बनाश सयथि जाला मा जाबावनांगौलै बे सयथि मा होननाय मा खोनाखो आङो आयै माबे मा होनदोंमोन अ थैबायलै जोंहाबोथ' गथ' दंमोन उन्दै बैसोआवनो हाबा जानाय मा खालामबावनांगौ दाना आयै सर्बनाश मा दाफ्लांखो आयेनालाय दा मा दाफ्लांखो आयेना थैदो थालाय बिमा सियार लाना फैलाय सियार लाबो सियारजों दैजों लाना फै आयै थैबाय सियार लाबोफा सियार माबार दै लाबो हर सियार हर आयै मा जाबावनांगौलै बे थैदो र' दै लोंग्रोनां आयै मा खालामबावनांगौ दाना गोदोनिफ्राय मानो बेबायदि रुलखौ दायाखै दासो रुल दाबाय आयै गोदो जों बेबायदि मिन्थिखायोमोनबा बिदि रुल दाखायोमोनबा जों बिदि हाबा हरनो हानाय नङामोन उन्दै बैसोआवनो दाना मा खालामबावनांगौ दे बिमा दा गोदान सरखार जाबाय नालाय रुलानो आलदा जाबायना गोदान सरखारा मालाय रुलखौ आलदा खालामबायबा माथो खालामबावनांगौ मा खाफाल जानाखो जोंनि खाफालालाय हाबाब मा खाफाल जाखो जोंनि खाफाला आयै दाना मा खालामबावनांगौ माब्बार जावैसोनो फन हरदो नोङो माबार मबाइला लानानै फैलाय मबाइला फन हरथानसां जावैसोनो माब्बार माबा मोनसे आइडिया खालामसै जोङो आइडिया खालामाबा जानाय नंला माबा लाना फै मबाइला हर मबाइला आयै थैबायलै नै फनाबो जाया र' मोनसेयाव ट्राइ खालामबावनां डिउटियाव थाङो जावैसो नोंसोर जेबो खोनाथाराखै नामा नोंसोर जोंनि न'आव माबा थाब फै आइखौबो लाना फै माबा न'आव लाना फै अब्लासो आं नोंसोरनो खोन्थागोन माब्बार फैदोल' नोंसोरो सानैबो फै सानैबो दे होमबालाय दे बिमा फैसिगौनो मा देलायखाबाय जाहैदों माबा फैखासिगौनो ओमफ्राय दा एसे रेडियाव थाखादो दा बायसान्स जुदि पुलिसफोर फैबाय बायोबा मा जागोन पुलिसफोर हमना लाङोब्ला बेखायनो जोङो माबा मोनसे आइडिया खालामनांसिगोन बिमा बिसोरखौ सानैखौबो फाथैलाय बिसि होनोसै बिदिनो खालामनांसिगोन आइडिया मोजां नंगौ ना नङा आइडिया मोजां ना जों बिसोर सानैखौ फाथैलाय बिसि होनानै आलदा खालामनांसिगोन नङाबा पुलिसफोरजों हमजायोबा 10 बोसोर जेलाव लांगोननो बेखायनो जोङो बिसोरखौ फाथैलाय बिसि होनानै आलदा खालामनांसिगोन नङाबा उफाय गैला खोनाहैयोबा लांबाय बायोबा दिगदार जागोन बिनि सिगांनो बिसिखानायानो मोजां जागोन फैदो जिराय फैदो लामाफ्रा मोनसे उसुबिदा जायाखैथ' आइ जायाखै आयै दैफोर लोंनो नामा जौैसोआ माबेमोन आयै मानो लिंहरदोंमोन जोंखौ नै दा नोम्फाजों रायलायदो नै आइ नों ओरै फैथ'लाय
बिदिसो आरो होमबालाय मा खोथा दा फैबायमोन जावैसोआ फैदो फैबाय ना औ फैबाय दे नों माखासे खोथाखौ खोन्थाजोबखाबाय दा औ खोन्थाखांबाय आं ओमफ्राय नै जावैसो आरो आइ नोंसिनि जुलि जानाया उन्दै बैसोआव जुलि जानायखाय दा नोंसोरखौ गभर्नमेन्टआ आरो पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ गभर्नमेन्ट आरो पुलिसफोर बिसोरो नागिरगासिनो दङ नागिरनानै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जेलाव हरोनो बेखायनो नोंसोरखौ दा दिनैनि समाव जोङो सानैखौबो फाथैलाइ बिसि होसिगोन फाथैलाइ बिसि होसिगोन बेखायनो दा नोंसोरखौ जों सानैजों जेलाव दाहरथों ना जेलाव जेन'बा दाहरथों जेलाव दाथांनांथों बेखायनो दिनैनि दिनाव जोङो नोंसोरखौ फाथैलाइ बिसि होसिगोन बिमा माथो मोखांनायखौ बाबार फाथैया लाना फैदो ओमफ्राय गिलासाव दै गोथार लाना फै इसोरखौ दै गोथारजों आरो सारबावदो दिनैनिफ्राय नैबे फाथैखौबो दै सान्थि सारदो फैद' गसं सानैबो ओमफ्राय माथो खालामनो जावैसोमोन आरो आइ सरकारानो थिनबायबा उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जेलाव हरोनो बेखायनो नोंसोरखौ दिनैनिफ्राय गोजान खालामनो थाखाय जों दिनै जेलाव थांनायनिफ्राय बासायनो थाखाय दिनै नोंसोर सानैखौ फाथैलाइ बिसि होनाय जासिगोन दिनैनिफ्राय आरो नोंसोर सानैजों मिलायला बेखायनो जोङो दिनैनि दिनाव नोंसिनि सानैनि जुलिखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन दा नोंथांमोनहा सानैजों आइ आरो जावैसो नोंथांमोनहा खामानिखौ सनास्रिखौ न'आव लाना थांदो थां बिमा सोरबा फैदों ए मेडाम फट' बिबा मानो फैदों मेडामा मानो फैदोंमोन मेडामा जोंनि न'आव माबाफोर इनफरमेसन दंमोन नामा मेडामा जिरायनो हागोन जिरायफैदो नोंथांनि न'आव माथो उन्दै बैसो हाबा जानाय दंनो जोंनि अफिसाव इनफरमेसन फैदों ओंखायनो बाहाय थिनहरनाय जादों आंखौ गैया मेडाम बेबायदि जोंनि न'खराव उन्दै बैसोनि हाबा जानाय रावबो गैया जोंनि न'आव दानो चेक खालामनो हागोन बेबायदि उन्दै बैसो जोंनि न'खराव हाबा जानाय गैया नंखाय ना नंगौ बिमा गैया जोंनि न'खराव उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव हाबा नायनो हागोन अनजालि फैलाय मेडाम फैदों मेडाम माबे मेडाम
नोंथाङा नायनो हागोन मेडाम उन्दै बैसोआव जों हाबा हराखै दाबो दङ नै जोंना गथ' सासेल' मेडाम थिग दं होमबालाय बिदिनो जानांगौ समाज बेरेखा मावनो नाङा आरो उन्दै बैसोआव हाबा हरनो नाङा नोंथांमोना जागोन मेडाम जागोन मेडाम जों बेबायदिनो सोलिलांगोन आरो बे समाज बेरेखा जों हाबा मावनो हानाय नङा नोंनि बुंनायखौनो जों मानिबाय आरो जागोन मेडाम बिदिबा आं थांसै मोजां मोजाङै थाबानो जाबाय